एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्सन दैमारि एबा डिआर नाब्लानि 60थि जोनोम सान फालिदों। एनडीएफबीनि गिबि गायसनगिरि आफादगिरि रन्सन दैमारि एबा डिआर नाब्लानि 60थि जोनोम सानखौ दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बातासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गायसनगिरि आफादगिरि रन्सन दैमारिनि मुङाव केकबो हानाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव आलासि महरै मिरु इउनाइटेड फरम एक्स एनडीएफबीनि लेंथुमगिरि सन्जित बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि गपाल राबाया बाहागो लायो। सनितपुर जिल्ला इउनाइटेड फरम एक्स एनडीएफबीनि लेङाइ आफादगिरि रन्सन खाख्लारिनि मैखोमै नाजानाय आरो आफादनि मावथिफ्रा बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि बे 64थि जोनोम सान खुंनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जायो। আজি এনডিএফবিৰ প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি ৰঞ্জন दैमारि ওৰফে ডিআৰ নাবলা মহাশয়ৰ 64তম জন্মতিথি। আমি প্ৰাক্তন এনডিএফবি সংগঠনৰ ফালৰ পৰা আমি জিলা পৰ্যায়ত আৰু কেন্দ্ৰীয় পৰ্যায়তো আমি উদযাপন কৰিছোঁ। লগতে আমি তেখেতৰ সুস্বাস্থ্যৰ বাবে প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। তেখেতৰ দীৰ্ঘায়ুৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু আমি আশা ৰাখিছোঁ তেখেতে অতি সোনকালে যাতে মুক্ত আকাশৰ তলত আহি আমাৰ সমাজৰ মাজত গোটেই এই অঞ্চলৰ গোটেই অসমৰ যাতে স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ স্বাৰ্থত তেখেতে আগভাগ ল'ব আৰু কাম কৰিব। আৰু চৰকাৰক বিনম্ৰ অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ তেখেতক মুক্ত আকাশৰ তলত অনাৰ যি প্ৰক্ৰিয়া, যি আইনগত যি ব্যৱস্থা আছে সেই ব্যৱস্থাখিনি যাতে চৰকাৰে লয়। মই অসম চৰকাৰক আৰু আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ যাতে তেখেতক যিকোনো প্ৰকাৰে যাতে মুক্ত আকাশৰ তলত অনাৰ ব্যৱস্থাটো কৰে। চৰকাৰৰ যদি সদিচ্ছা থাকে, চৰকাৰৰ সদিচ্ছা থাকিলে মানে কৰিব নোৱাৰা কাম একোৱেই নাই। চৰকাৰৰ আমাৰ বিশেষকৈ অসম চৰকাৰৰ আমাৰ সকলোৰে মৰমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, তেখেতক অনুৰোধ জনাম। তেখেতে নিশ্চয় সকলো কথা বুজি পায় আৰু উপলব্ধি কৰে। আৰু বড়ো জাতিৰ যি মানে যিটো নেকি এটা সেন্টিমেন্ট, সেই সেন্টিমেন্টটো নিশ্চয় তেখেতে বুজি পাইছে। আজি ৰঞ্জন दैमारि এটা নাম নহয়, ৰঞ্জন दैमारिৰ লগত গোটেই বড়ো জাতিৰ আশা আকাংক্ষা জড়িত হৈ আছে, হা হুমনিয়া জড়িত হৈ আছে আৰু তেখেতৰ লগত এটা সেন্টিমেন্ট জড়িত হৈ আছে। গতিকে তেখেতক যাতে মুক্ত আকাশৰ তলত আনি গোটেই বিটিআৰ অঞ্চলৰ লগতে গোটেই অসমৰ যাতে সদাকালৰ কাৰণে স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে যাতে এটা উদাহৰণ দাঙি ধৰে, ইয়াকে আশা কৰিছোঁ। আৰু বড়ো ৰাইজক ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স এনডিএফবি ফালৰ পৰা মানে বহুদিন ধৈৰ্য ধৰিলোঁ আমি, আৰু অকণমান ধৈৰ্য ধৰিবলৈ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম। আমি সকলোৱে জানো যে ধৈৰ্যৰ ফল মিঠা হয়। নিশ্চয় আমাৰ ধৈৰ্যৰ ফলো মিঠা হ'ব। গতিকে ৰঞ্জন दैमारि নিশ্চয় জেলৰ পৰা মুক্ত হ'ব আৰু এদিন আমাৰ মাজত আহি আমাৰ জাতিৰ হকে ৰাজনৈতিক, অৰ্থনৈতিক, সামাজিক, শৈক্ষিক সকলো দিশতে এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে, এটা বিপ্লৱৰ সূচনা কৰিবলৈ কাৰণে তেখেতে আহি আমাৰ মাজত কাম কৰিব। ইয়াকে ধন্যবাদ।
जोङो डिआर नाब्ला सारनि जि 64थि जोनोम सानजों लोगोसे जोङो बेखौनो बुंनो सानदों जे गिबियावनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै डिआर नाब्ला सारनि जि देहा बे देहाया मोजाङै मोजां थाथों आरो मोजाङै मोजां थानानै उदां अख्राङाव फैनानै जाहाथे जोंनि बर' रायजोनि गेजेराव जि दावगानो गोनां बा जि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ खालामनो गोनां हारिखौ जौगानायनि मोनसे लामायाव जि लाबोनो गोनां बेखौ लाबोनानै फैनो हादों बेखौ जों इसोरनि खाथियाव गिबियाव आर'ज गाबदों। बेजों लोगोसे जोङो सरकारखौ बेखौनो जों गुरै खावलायनाय थायो थांनाय 27 जानुवारियाव जि NDBखौ मेजर खालामनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा खालामलांबाय दा बे गोरोबथा खालामलांखांनायनि उनावबो दिनै 3 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैहाय डिआर नाब्ला सारा बे उदां अख्राङाव दिनै फैनो हायाखै ओंखायनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय जों बेखौनो सरकारनि खाथियाव जोङो गुरैयै आर'ज खालामो जे जोंनि हारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो थाखायनो दिनै NDBआ गासै हाथियारनि जि आन्दलन बा हाथियारनि जि संग्राम बे संग्रामखौ दोनथ'नानै दिनैहाय भारत सरकार आसाम सरकार बेजों गोजोन गोरोबथा खालामबाय बे गोजोन गोरोबथानि जि सार्थ बे सार्थखौ लाखिनानै जाहाथे जोंनि जि NDBनि फाउन्डार डिआर नाब्ला सारखौ सरकारा जाहाथे थाबैनो मोनसे उदां अख्राङाव लाबोनानै बर'नि गेजेराव मोनसे गोजोन थासारिखौ आरोबाव साबसिन लाबोनानै होफैगोन जोङो बेखौ सरकारनि खाथियाव जों आर'ज गाबदों जाहाथे बेखौ डिनाय खालामनाङा जों खोनादों सरकारा गोबां थारिख लाबोबाय उमुक थारिखआव गगोन तुमुक मासाव गगोन बेखौल' बुंनाङा दिनै बुंनायनि अनगायै जाहाथे सरकारा अननानै दिनै जोंनि जि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनि जायफोर दैदेनगिरिफोर जाहाथे बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारजों जाहाथे मोजाङै मोजां सावरायलायनायनि गेजेरजों जि गनायनि नर्म्सफोर दङ जि आयेन दङ बे आयेननि गेजेरजों सान्थि गोजोन गोरोबथाखौ खालामबाय जिथिया बे सान्थि गोजोन गोरोबथानि जि ओंथि बे ओंथिखौ बेसेन दोननानै जाहाथे थाबैनो जोंनि बर'नि गेजेराव जाहाथे नैबे जाय हारिखौ गोदोलांनायनिफ्राय बासायनाय जाय फाउन्डार जाय दावहारु बे दावहारु बिथांजों लोगोसे बिथां सारजों लोगोसे जेलाव थानाय गासै दावहारु लोगो बिथांमोनखौ जाहाथे बे उदां अख्राङाव थाबैनो बर'नानै होयो बेखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय गुरैयै आखाइ खबजना थाहरबाय। दा बेनो सरकारखौ आं गुरै खावलायहरनो सानो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय सारा जाहाथे बुंनानैल' थानाङा खामानिखौ प्रेक्टिकेलि हिसाबै मावनानै जोंनि बर'नि गेजेराव मोनसे जि मोगथां बे मोगथांखौ जाहाथे खालामनानै होयो बेखौनो खावलायनाय थाबाय आरो मोनसे आर्म स्ट्रागल होननानै बुङोबा मोनसे गोरलै स्ट्रागल नङा बे गोबां गोरा स्ट्रागल बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइ गोरासिन स्ट्रागलानो जादों आर्म स्ट्रागल बे जाहैदों जिउजों गेलेनानैसो मोनसे स्ट्रागल खालामनाय जायो जिउआ दिनै दं गाबोन गैया आर्म स्ट्रागलजों दा बिनि गेजेरजोंबाबो हारिया गोदोलांनायखौ बोरैहाय बोखांनो बेखौसो सिन्था खालामनानै गावनि जिउखौ सिन्था खालामालासिनो बै हारि गोदोलांनायखौ सिन्था खालामनानैसो दिनैहाय स्ट्रागल खालामदों स्ट्रागल खालामनानै दिनैहाय मोनसे नङा मोनसे स्टाटासाव जों फैनो हादों मोनसे थाखोआव जों दावखोनो हागोन जाहाथे बेबायदि सासे गिदिर रिभलुसनारि सासे दैदेनगिरिखौ माने नैबे सान्थि सुथि जाखांनानैबो माने मोनसे जेलाव दोनबाय थानाया मोनसे एकदमबारे गनायथावै आरो मोनसे लाजिथावना मोनसे आखु जादों होननानै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनिफ्राय माने बेखौ जों साननानै लायो आरो